लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ 2022 मायथाइनि 31 मार्चसिमाव 1 लाख लाइमोनफोरनो सरखारि साख्रि थिसनगोन। सावस्रि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिहुपुरिया बियाबनि बिजाथि डक्टर अमय फुयाननि जानानै फोसावदिं मेलाव गावनि बिबुंथियाव रादाय होना बुङोदि आं बिबान लाबायदि जोंनि सरकारा 2022 मायथाइनि 31 मार्चसिमाव 1 लाख खामानि गैजायै लाइमोनफोरनो सरखारि साख्रि थिसनगोन। बिनि थाखाय रावनोबो थाइसेबो होनो नाङा। लोगोसे साख्रि थिसननायनि बेलायाव कंग्रेसखौ गाग्लोबना बुङोदि कंग्रेसनि दिनाव 1 कोटी रां होब्लाबो APSCनि साख्रि मोननो हाया, नाथाय जोंनि दिनाव थेला बोना जाग्रानि फिसायानो ACS जानो हायो। नैथियाव दङ गबिन्द चन्द्र बसुमतारिया बुंदों बिटिआर गोरोबथा जाखांनानै बिटिआर हालामाव गोजोन गैयै खालामनो NLP आफाद जोनोम जानायखौ गनायनानै लानो हाया। दुलाराय बाथौ गौथुमनि 13 बोसोरारि जथुमाखौ साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों बाक्सा जिल्लानि बाराजा बाथौ आश्रम जामगुरियाव जागायबाय। गिबि सानाव बिटिआरनि लेङाइ गाहाय खुंगिरि गबिन्द चन्द्र बसुमतारिया गाहाय आलासि महरै बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव बुङोदि 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बर'नि थामथि गोरोबथा बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बिटिआर हालामाव गोजोन फैदों। बे गोजोनखौ सिफायनो थाखाय राजखान्थि खैसार खालामना माखासे राजखान्थिगिरिफोरा NLP आफादनि जोनोम होदों होननानै बुंथियो। बिथाङा बुंबावोदि बेफोरबादि सोरनिबा राजखान्थिनि साया लाना जोनोम जानाय NLP बिग्रायारि आफादनि जोनोम जानायखौ रावबो गनायनानै लाया। बे NLP आफादा गोजोन गैयै थासारि लाबोगोन, बेनिखायनो बे आफादखौ गनायनानै लाया होननानै बुंबावो। थामथियाव दङ कसिन्द्रजित बसुमतारिया बुंदों बारग' NDPफोरखौ जाबोर बायदि खालामगासिनो। 114 नं जनाय बिधान सभा समस्तिनि सिङाव थानाय बारग' NDPफोरा मैया खौरांगिरि मेल खुङो। बे खौरां मेलनि गेजेरजों 114 नं जनाय बिधान सभा समस्तियाव सोरनो भट होनांगौ आरो मानो, NLPनि जोनोमा मानो गोनां जादों, NDP मावथिफोरखौ जाबोर बायदि खालामगासिनो दं होननानै NDPनि मावथि कसिन्द्रजित बिथाङा खौरां मेलनि गेजेरजों फोरमायो। मख'नो गोनांदि मिहिनीश्वर बसुमतारिनि सायाव बिथाङा बुङोदि मिहिनीश्वर बसुमतारि आदानि आखाइ खबनायाव जों मोसाग्रा नंला, बिथांनि थफ्ला दामनायाव जों मेथाइ खनग्रा नंलिया होनना। ब्रैथियाव दङ क'क्राझारनि आथियाबारि थिनालियाव सासे सुबुंनि गोथै सह बोखांनो मोन्दों। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरि पुलिस थानानि बेन्दोङाव थानाय आथियाबारि लुखनाबारि स्लुइस गेटआव सासे सुबुंनि गोथै सह बोखांनो हादों। सानजौफुनि 12:30 समाव दैनि सायाव गोजावनानै थानाय गोथै सहखौ खाथि खालानि मानसिफोरा नुसननानै सेरफांगुरि पुलिस थानायाव खौरां हरो। लोगो लोगो जाथायसालिसिम पुलिसा नायसनफैयो आरो सिनाय मोनै सुबुंनि गोथै सहखौ पस्टमर्टमनि थाखाय लानानै थाङो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।